day 2. 12 friends, good morning. There we go. Hai, दासो सिखारदों ओमफ्राय उथिदों बिराद माथाव दं उन्दुनाबाय खामानिल' एकदम दिनै 1 तारिख गाइस थ' बयनिसिमबो हेपि बैसागु गाइस दिनै सार मावाना थ' दायो मैया मोसौ थुखैनायमोन थ' मैया बिराद इदिखौनो माथाव दं 1 घन्टानि गाइस बेखौ दा आरो दानै आधा घन्टाफोरनि हामनांगोन थ' दायो आं आबायानो थांदों माने फुल लायनो मामसेर गाइस थ' एसे खामानि मावनोसै दा फुंनिफ्रायनो उथि दासो उथिदों ओमफ्राय बायथों दा आब'आ थांसिगोन दा माबा लायनो हायनो मा बुंहरदो नोङो दासो उथिदो गायाखै गाइस थांसै होमबा आब'नाव मा होनो थ' गाइस दायो हब रेडि खालामबाय दायो बे माबा थालिर बिफां गायनोसै थालिर बिफां गायगोनबो आं जावनानै दोनखाबाय ओमफ्राय खायथाहैनो थांदोंमोन दा गायनोसै गासिनो थालिर बिफां नायनो फैबाय ओमफ्राय नै आब'आ गायनाय मैगङा माबा गायदों मिथिया नायनोसै फिसा जागौमोन बिफांसे जागोन आरो आइ गेदेर मोनसेया फसन जाबाय गेदेर मोनसे दानि र' बांद्राय गेदेरबो जागोन आरो A few moments later. थ' गाइस थालिर बिफां गायनाया जाजोब्बाय नै ले गाइस साहा फुदुंदो ओमफ्राय नै गाइखेर दा लोंलांसै ओमफ्राय दुगैनोसै ना माने दा साहा लोंनानै ओमफ्राय दुगैना लायनोसै बारायनोसै मन्दिराव मा बुंनो दुगैगोनब्रा बेखौ आरो सोलागोन गाइस नै थुखैलांना लाबाय हरदों मोजां थुखैलांसै मान होगोन A few moments later.
Bargo, hanya ada nonton, bargo, apa kiri nonton, mudi pokoknya biar di mana asal nonton, jadi arus sansa nonton, jadi ringgo damsa nonton, ada jadi laiman, jadi ini za, ini pausen kiri sahaja, kita tu sikang cingkui nade, pausen nane hendak pakai boraikhw lebar, ada juga jadi arus tu, sakai palang tangan boraikhw ni sahaja. तो गाइस दायो गेदेरफोरखौ खुलुमनाय जानोसै तो इनो खुलुमसै दा खुलुमखांनानै आरो मा खालामनाय जायोथाय गेदेरफोरखौ खुलुमना लागोननि वा हिर'फोरा देना हेल' हाय गाइस दायो खुलुमखांबाय नै स' गाइस आरो दायो थांफिननो बायदि जोङो मन्दिर हायना ओमफ्राय बिराद बादोंमोन आं थांनो बाट थांसै एसे थ' बांद्रायबो भिडिअ खालामनाय जायासै आरोना गाइस बाथौ हमनायफोरखौ ओमफ्राय दायो गिदिंगोन बुंदों गिदिंनाय दा आंथ' बिराद बादोंसो बिराद उन्दुनो मैयानि माबायानो खाराखै नै खेलाया बिराद सादो बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन आरो फुङाव जि फुजाबाय थादो ओमफ्राय दा दसे उन्दुनोसै भिडिअ इडिट खालामनानै माथा गरम जाबाय मिथिबायना 1 घन्टानि भिडिअ भाई साहब तो दायो हेगारनांगोन आं ना माने ना 5 GB माने 8 GB मोन ओमफ्राय आं माहाय खमायना होबाय 5 GB नि 37 मिनिटनि हगारगोन दा तो थांसै जोङो दा मन्दिराव थांगासिनो दं गास मन्दिरा बैनो बे ट्रेनिं फोरनिया मानसि बिराद दंसै बिनिखायनो भिडिअ बानायाखै आं मानोलाय हा
guys पूरा बोरे से ठंडा लगना है ना आधा लीटर ना 1 लीटर 1 लीटर 2 लीटर है 1 लीटर 2 लीटर गदर से 2 लीटर bisi na है नोरा ini guys delek mondira masih dong guys sebaik nih baik dah main out phone benar nah sebaik siapa orang baik sao này nang ấy nang main out di kondo guys guys kayak जोंहानाव रायजोफ्रा फैगोन ना बेनिखायनो एसे पार्टि लायनो नागिरदों आब'नाव ओमफ्राय guys दिनै रिंगा मोनजाया आरोना थ' दायो संबाय थादों दा रायजोफ्रा फैगोन ना जोंहा गुमै फैगोन ना बेनिखायनो गुमैया गाबोन थांगोन बेनिखायनो रायजोफोरखौ बिसोरखौ बिदाय हरनोसै
Kak, pasok ko lang, pasok ka. Pasok ko. Wala lang, pasok ko. Hey guys, भिडिअखौ माबायदि नोंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनथिं माबायदि जादों थ' जोंनिया बिदिनो जायो आरोना थ' नोंथांमोनथिं माबायदि जादों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थ' बाय बाय गाइस